एब्राइनि 13 5 फोरखौ फराय नोङो, आंसो बानायगोन, मानसिलाय माथो खालामनो हागौ होनना बुंदों। आदसा औ। सिगांथारावनो आंनि मिनिया बर' इउटुब चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो बे बेलासिनि आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरग्रोनानै आङो नोंथांमोननि गेजेराव दिनैहाय आदानिफ्राय आङो ससे मिथिनानै लागोन बे बोथोरनि जारिमिनफ्रा माबायदि जादों। स' लोगोफोर, दसेनि उनाव नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। जोङो जानानै लाग्रोनोसै। स' लोगोफोर, दसेनि उनाव नोंथांमोना नायलांबाय थादो। जाय नोंथांमोना आंनि भिडिअआव दिनैसो गोदानै फैदों, नोंथांमोना प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ होनाया नोंथांमोननियाव सिगांग्रो नटिफिकेसन सहैनो हानाय बायदि। स' अब्ला जाग्रोदिनि नामा आदा? जानायफ्राव एसे बेस्थ' आरो। खालायबाय आरोना। खालायबाय आरोना। गोदोनिफ्रायनो थैनायफ्रा सिखांजोबगोन। आচ্ছা। जायफ्रा मेन्दा फिसानि नामाव लिरजाखै, गोदो थैनायनिफ्रायब्लाबो सिखांनाय नङा। ओमफ्राय दा रेबसार होनदों मानसिफ्रा। औ औ औ। रेबसाराबो ओरैबायदि जागोन, जायफोरनि नाम दं पस्टिं गोथांनि बिजाबाव, बिनि नामखौ गाबज्रि गाबज्रि लिंहरगोन। जायफोरनि नाम गैया, बिसोरो गाबज्रि जानाय नङा। आচ্ছা। बिसोरो गोथांनि बिजाबाव लिरजाखिसै नालाय मोजां फिसानि मावहाय। बिसोरो बै खोमसि जुगावहाय लोगो मोनहैनायसै। बै अब्ला बिसोरो बै नाम्बार बर्डआव थांजोबनायसै। आচ্ছা। बिसोर नाम्बार बर्डआव थांजोबबायब्ला बिसोरो गडनि सायाव गारसोमजागोन, बे लिरनाय दङ। दा बेनिखायनो नों गिदिर मानसिब्लाबो, फास्टार फालौब्लाबो, गोथांनि बिजाबाव लिरजाना लिरजाखै, बेसो आसला खोथाया। जायनि नामा गोथांनि बिजाबाव लिरजाबाय, बे जेने थेनेलाबो थैग्रोलाबो रेबसालाबो थांगोन बिसोरखौहाय, बेखौ नाम मख'गोन। आरो जाय मानसिफोरनि नामा गोथांनि बिजाबाव लिरजायाखै, थैग्रोदोंब्लाबो दा थांनानै दं, रेबसा जाब्लाबो बिसोरो गाबज्रि जानाय नङा। गाबज्रि जायाखिसैब्ला बिसोरो बै खननैनि सिगांफिनावसो जासिगोन, बिसानि दिनावसो। आচ্ছা। दा आচ্ছা। दा जायफ्रा मोजां दङ दा गोथाङैब्लाबो, थैग्रोदोंब्लाबो, बिसोरो प्रथमनि जिसु फैनायाव सिखांग्रोगोन। आरो बिसोरो हाजासे बोसोरावहाय रायजो सलायनो मोनगोन, बिसोरो थैया। बेखौनो प्रथम सिखांजेननाय होनना बुंदों। आচ্ছা। दा बेनिखायनो दा जोङो लिरनाय दङ, सास्त्रआव खर' लिरनाय दङ। बे समावनो नाजावनाय समसै आरो बे समावनो बासायजानाय सम होनना बुंदों। आচ্ছা आदा, आं बेखौनो फंसे खोथा सोङो, मानसिफ्रा बे गुसुं सम जिउखौ लानानै बे हायावनि दोहोन दौलतखौ लानानै माखौ लानानैहाय दुगा जायो, देरगानाय दङ, बेखौ आं र' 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 इसोरा मानसिनो नांगौ हिसाबै होखादों। आচ্ছা। धन दौलत, थाखा फैसा, बागान बारि, गासै गारि घरा होखादों। खिन्थु इसोरनि गोथार जिउआव थायोब्ला दुगा जाया बियो, धोनाबो नांखागौ। जायफ्रा इसोरनि आत्मा गैया, बिसोर दुगा जायो। बोसोन बिजाबाव लिरनाय दङ ओरैहाय, फंबाय, धोन गोनां मानसिया न'खरखौ खालामनो आलथुवानो डेभेलप खालामनो हायो, औ औ न'खरखौ खुसि खालामनो हायो, ओमफ्राय नांलाय खमलाय जाया। निदान सिदान जालाबो थाखा फैसाजोंहाय मोजां खालामना लाबोनो हायो। बे धोन गोनाङा मोजां होनो। आरो धोनजोंहाय गोबां मानसिफोरखौहाय सामलायनो हायो जाहैबाय। बे रोखोम। दा बेनिखायनो धोना नांगौ। नांगौ। खिन्थु बे धोनजों लोगोसे गाज्रि आत्मा हाबफायो, दुगाया बिसोर। इसोरनि धनखौ मोननानै दुगा जानो नाङा, बेल'। गोदोनि दिनावहाय सल'मना बिख्यात धनिमोन। औ औ धोनि मानसिमोन। धनि मानसिमोन बियो, सल'मना। सल'मना। खान्दाखि रानिया खोनादोंबानो मोनो, उनाव फैनानै नायफैनो खोनानायनिख्रुइ बांसिन बियो। बेनो गोबां दान होलांबावदों। बियो इसोरनि जिउ दंमोन, इसोरनि गियान बुद्धि लाना दंमोन। सल'मना। औ, सल'मना 100 बोसोर सासन खालामनाय इसोरखौ राजा बियो। खुनु माबा दावराव दावसि गैया, सान्थि। दा बे रोखोमनो इसोरनि जायनाव गियान दं, नोंनावहाय बुद्धि दं, आशिर्बाद दं, बे मोजां सालायो, दुगा खालामा, मोन खालामा, आरो बिनि जिउआ गोलाव जागोन। सल'मनाव मा होदों? नोंनि जिउआ गोलाव जाबाय आरो नोंखौ बयबो सनमान होसिगोन, मान सनमानबो फैयो इसोरनाव थाब्ला। आरो। नोंहा गोबां सुथ्रु ओंखारगोन, सिनसा ओंखारगोन, बेखौबो गोजान खालामना होगोन आरो नोंहा अबस्था बेबस्थाबो होगोन होनना बुंदों, धन दौलतबो होगोन। आচ্ছা, औ। दुइ राजा बलि लिरनाय दङ बेखौहाय फेस टु फेस खिन्थानो हागौ। आरो बोसोन बिजाबाव लिरनाय दङ, हित'पदेशआव 3आवहाय लिरनाय दङ, जायफ्रा इसोरनि मानसि जाबाय, धोन दौलतानो थाथों, सना रुफानो थाथों, थाखा फैसानो थाथों, नोंनि सायाव सुथ्रु हिसाब हैनो हायानो, इसोरानो गासिबो हाथायना होजोबगोन। नों नखर नायजासे उन्दुलांनो सियाय आरो गरब जासे जेबो गिनाङा होनो, आं दं होनदों। दा बेनिखायनो इसोरखौ मोननांगौ फंबाय, मा गोनां मा गैयि, धोनि दुखि गासिबो इसोर नाजावब्ला गिनांगौ गैया। दुगा जानानै लाब गैया। औ, दुगाबाव दुगाया गाज्रि आत्मासो। औ, गाज्रि आत्मा। जायफ्रा दुगा बि गाज्रि आत्मासो। आङो मिस्टेक बायदि मोनदों आरो माने माखासे सासे सानैया खोन्थायो आरो माने खोन्थानाय समावहाय माने बे हायावनि दोहोन दौलतखौ दा बुथुम बा दोहोन दौलत गैयाब्लाबोथ' नोंहा माखौ जानानै इसोरखौ खुलुम। दा आं बेखौनो मिथिनो लुबैदों आरो माखासेयाथ' बिदिनो बुङो जाहैबाय, माने बे संसारनि हायावनि सम्पथियाखौ दा बुथुम, इसोरनि धोनखौ बुथुम होननानै दे बुंदों। र' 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 बियो बेनि अर्थ'आ बे ओरैहाय संसाराव थासारि मोदोम थाखाय इसोरा हा हु होखादों, मावनानै जानो होखादों, बागान बारि होखादों, नोंनि बिसि फिसा होखादों, नों दंनायनि बाराखौसो दा बुंदों। एब्राइनि 13:5 पदाव दं, नोंहा जि दं, नोंहा जि दं सन्थुसथ जा होनना बुंदों। आं बारायगोन, आंसो बारायना होगोन, नोंसोर हाया होनना बुंदों। नोंनि धन दौलत बारायना होगोन ना इसोर बारायना होगोन? नोंहा जा दं नों सन्थुसथ जा, खुसि जा, मावना जा, नोंनि मावनाय, नोंनि दांनाय, नोंनि साननाय, नोंनि हनाय, नोंनि बुद्धि गियानाव इसोरा बोर होलांगोन। नोंनि बिसि फिसाखौबो बियो जोथोन लागोन। गोबां लिरनाय दङ फंबाय। मानसिफ्रा दे बुंदों संसारनिखौ बुथुमनो नाङा, संसारनिखौ इसोरनो फुरा होखादों, खिन्थु दंनायनि बारा गोसोजों हामलायनायखौसो बुंदों। इसोरा होआखै नोंनो, नों गोसोजों हामलायदों। जेनेबा साफ्रोम माबाया बिसि दंखायो, बिसि हाग्रा हानो लुबैदों मालायनि बिसि, नै बेफोरबायदिखौ बादा होदों। नोंहा हा दंखायो, मालायनि हाखौ सिमाखौ जावलाबायदों नोङो गुबुना, नै बेखौसो बुंदों। नोंहा मोसौ मोसा दंखायो, मालायनि सम्पथिखौ नों लुबैदों, नै बेखौसो बादा होदों। संसारखौ दाफुथुम होननाया बिसो। बिदिनो इसोरा जथेस्थ' मानसिनो नांगौखाय हा हु मोसौ मोसा नोंनि इनकामजोंहाय मा माबायो बाय, गारि घरा बाय, हा हु बाय, सना रुफा गानहो, मा बायनो बाय, खिन्थु नों खामायनायनि अभार नों दालुबै, इसोरासो नोंनो होलांगोन बिनि बुद्धिजों। माने जेब्लायबो बेखौ सिगाङाव दोनोब्लानो औ, जेब्लायबो सिगाङाव अलरेडि दोनो, औ। अट'मेटिक जाना फैखायो आरो ना। दा बिदिसो। दा गोबां मानसिफ्रा धनि जानाय सिखाव खावदों, मा खावदों, फोथै जादों, जायाखै, लससो जादों। स' ओमफ्राय माथोबाव? गोबां खोथा जोङो आं आदानिफ्राय मिथिनानै मोनबाय बायदि।